ओमफ्राय बोरमायाथ' केजि हिसाबसो बायबायनो दा एवगासिनो आरो ओमफ्राय बन बिहरदों नालाय आं बन लानानै हैसै बनानो गैया नै जोंना बे औवा बनखौनो लांलाबायनानै हैसै आङो बे बेदर एवनायाव नै आं बनखौ लाबाय दायो बनखौ हैनोसै आङो स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ बनखौ हैग्रोनानै आं दा देलायफैसै स' आं दाबो रेडि जायाखै लोगोफोर मानोना खामानि दं नालाय एसे ओंखायनो आं रेडि जाथ'वाखै दा बेदर मोननोबो एसे टाइम लागोन नालाय बे समाव आं देलायफैसै माखासेया देलायना ओंखारबोखाबाय मोजां खिगारबाय मानाय मैला जोंना बेवाया बोरमा बेदर एवदोंना बेवाय जोंना न' खाथिनि बेवाय ना बोरमा बेदर एवदों दे एसे नायहरलाय बेवाय गोथाव जायो बेवाय आं संनाया औ बिराद गोथाव एवखायो जोंना बेवाया ना बेवाय बरिया हिट जाखागोन गोथाव खिबानै बोरमा जायैफोरनि ना दाउआ नों जाया आरो बोरमाखौ देन्जार ना बोरमा जायैफोरनि बेयो नोंसिना मोनग्रोसिगोनहाय बोरमानिफ्राय बोरमायाथ' दाउ जेबो जायाखै दाउ जोंना पिकनिक जाग्रा लोगोफ्रा सासे सासे फैगासिनो हनै गाइस नै सासे देलायना ओंखारबोलायबाय गामिनि आब' आंबो देलायनो थांसै दुगैनानै देलायनानै ओंखारबोनोसै आंबो हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय स' जोंहा दिनै बैसागु मागिनायनि फैसा मोननायजों पिकनिक जानो नागिरदों नालाय लोगोफोर बेयावनो दा दसे थांनोसै पिकनिक जाहैनोसै आं देलायनानै ओंखारबाय नै दा थांनोसै आङो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आं बे दुब्लिबारिजों थांसै ओइ लबार बागानावसो जादों नालाय मालाय गासिबो अलरेडि जाखाजोब्बाय फैखाजोब्बाय दां आंल'सै खोमा जोंहा आजाखौबो फोसाबनांगौ ना थुखैनांगौ देलायहोनांगौ ओमफ्राय दा आं गालांसै आजाखौ बिबैजों बाजानानै थांबाय बेरायनो बारस'लांसै आङो फोथारथिं बिफां सायाव जानो नागिरदों ओइ लबार बागानाव मोसागासिनो मालाय गान दामनानै स' लोगोफोर नायलांदो भिडिअखौ नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर मोसागासिनो हनै लोगोफोर आं थाबायगासिनो हारसिं मालाय बयबो फैजोबखाबाय नालाय आंहा लेट जाबाय दा बखिखासिगोन खोमा आंखौ लोगोफ्रा होख्लायगासिनो मोसागासिनो देन्जार आयौ मोनसेल' होदो खोबना दोनदो जा सानो रानथोंसै औ सारायावबो दोनजायो सारायावबो दोनजायो जोंहाबो नुदों मालाय माबायदि उन्दुफैजोबो जालाय नै जों लोगोफोर दायो स्प्राइट लायनो नागिरदों जौ लोङैफोरनो जौ लोङैयाबो माखासे दं नालाय एसे बुरजानो ओमफ्राय दा स्प्राइट बिनायखाय जों स्प्राइट लायनो थांनो नागिरदों लाब्राबराव बैयाव माखासे जागासिनो लोंगासिनो बेदर हायखांखानानै दासो स्प्राइट बिबाय ओमफ्राय नै जों ओंखारबाय लायनो ओइ सासे आब' स्कुटिजों थांग्रोबाय गावसिनाव मुरि दं नामा बेखौ हानना हरग्रोनोसै नै बे आब'नो जों दा स्प्राइट लांनोसै दखानाव स्प्राइट दंना आगोलाय हरबाय फैसायाबो 10 थाखा ना 20 थाखा ए नै दै दसे होनानै रुनांगौ
मोसाग्राफ्रा मोसागासिनो हनै बेयाव आं न'आव थांनोसै आजाया स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनाव थुना हो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो